Hi guys, खुलुमबाय नोंथांमोनखौ दिनैनि बे मोनसे भिडिअ गोसो गोथारै बरायनाय थाबाय। गोबां मोजाङै कनसेन्ट्रेट होबानो जाबाय। जों दिनै मोनसे गोबां गोनांथार टपिक रायज्लायनो सानदों। बे आंनिल' नङा, बयनिबो थाखाय दे। नोंथांमोननिफ्राय आं मोनथिनो लुबैदों, 1 बोसोर जाबाय दिनै इउपिपिएल लेड बिटिआर गभर्नमेन्टआ। नाथाय नोंथांमोना बेसेबां गोजोननाय दं? नोंथांमोना बेसेबां गोजोननाय मोनदों? नोंथांमोननि थाखाय बे गोदान सरकारा बेसेबांखिनि खामानि मावना होनो हादों? बेखौ नोंथांमोना कमेन्ट खालामनानै खोन्थाबानो जाबाय। आं कमेन्टखौ सोरबा बिपिएफ, सोरबा बिजेपि, सोरबा इउपिपिएल, सोरबा कंग्रेस, आं बेनिफ्राय लुबैयाखै। आं कमेन्टखौ अनलि जाय मानसिया सरकारनिफ्राय मदद लुबैनानै माने भटखौ होदों। बे नङाखि जाय मानसिया बिपिएफखौ देरहानो लुबैनानै भट होदों। बे नङाखि जाय मानसिया इउपिपिएलखौ देरहानो लुबैना भट होदों। जाय मानसिया बिजेपिखौ देरहानो लुबैना भट होदों। जाय मानसिया जिएसपिखौ देरहाथों होननानै भट होदों। जाय मानसिया कंग्रेसखौ देरहाथों होनना भट होदों। आं बैसिनिफ्राय कमेन्ट लुबैयाखै। आं कमेन्ट बैसिनिफ्रायसो लुबैदों जाय मानसिफ्रा अनलि गभर्नमेन्टनिफ्राय मोजां हास्थायनो लुबैदों, लामा दालां गासिबो। आं बैसिनिफ्रायसो आं बेखौ कमेन्टखौ लुबैदों। बे नङाखि सोरबा मानसिया जे सोरबा पार्टिनि जानानै कमेन्ट होनाय। अके, बे 1 बोसोरनि गेजेराव नोंथांमोना बेसेबां डेभेलप बा बेसेबां मोजां मोनदों? सिटुएसनखौ नायनानै दै। सिगांनि सिटुएसनजों आरो दानि सिटुएसनजों मिलाया नालाय। सिगाङावहाय जेबो हेंथा गैयामोन, दा कर'ना भाइरास बायदिसिना दङ, हेंथा होयो। माने बेसेबां समनिफ्राय आरो खामानि मावनो हादों नुदों, बा लकडाउना माब्ला जोबदों बेखौ नोंथांमोना गोसोआव दंखायो बा मिथिखायो। स' बेफोरखौ नायनानै कमेन्टखौ होबानो जाबाय नोंथांमोनहा। बे मोनसे, बे पाब्लिकनिफ्राय कमेन्ट आं लानो लुबैदों आरोना। गुबुन फारसेथिंजाय दिनै आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा मा बुंलांखो आं बे बाथ्राखौ बुंनो नागिरदों। नोंथांमोना बेसिकेलि नुखाबायानो नोंथांमोना मा बुंलांखो बिथाङा। दिनै बिथाङा फार्स्ट आं बे बाथ्राखौनो बुंगोन, गोबां सुबुंफ्रा डिसिनि पावारखौ, नोंथांमोना मिथिबायना डिसिनि पावारखौ मा बुंदों? डिसिनि पावारखौ दिसपुरा लांफिनबाय, बा आसाम गभर्नमेन्टआ लांफिनबाय, बा आसाम गभर्नमेन्टनि आन्डाराव दङ। बे अलरेडिखा, आरो बिनि गेजेराव आसाम गभर्नमेन्टआ लांफिनबाय। बे बाथ्राखौ बुंदों मानसिफ्रा गोबां। खायसे मानसिफ्रा रायजो राजाफोरखौ ब्लाइन्ड खालामदों। दिनै आङो बे बाथ्राखौ स्पष्ट होख्राव होख्राव बुंनो हायो। दिनै आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों कि दिनैनि जे बे प्रग्रामावहाय बिथाङा बुंदों कि आसामनि गभर्नमेन्ट एबा आसाम स्टेटनि गभर्नमेन्टनि सिङावहाय डिसिआ दंमोन। नाथाय दायो जों बे डिसि मोनब्रै डिस्ट्रिक्ट बाक्सा, क'क्राझार, बाक्सा, उदालगुरि एबा चिरां, क'क्राझार, चिरां, बाक्सा, उदालगुरि, बे मोनब्रै डिस्ट्रिक्टनि डिसिफोरखौ जोङो बिटिआर गभर्नमेन्टनि आन्डाराव एबा बिटिसि गभर्नमेन्टनि आन्डाराव जों दैथायहरबाय। बेबायदि होख्राव होख्राव बुंदों बिटिआर गभर्नमेन्टनि नैबे दिनैनि जे 1 बोसोर जानाय बे प्रग्रामाव फैनानै डक्टर हिमन्त बिश्व शर्मा एबा आसामनि गिबि मन्थ्रिया। खायसे सुबुंफ्रा गोबां जानला मानला बुंगासिनो आरो रायजो राजाफोरखौ मा बुंनानै माबायदि ब्लाइन्ड खालामहोनो हागोन बुजिनायखौ। दिनै बैफोरबायदि सुबुङा मा बुंनो सानगोन? जायफोर मानसिफ्रा जे डिसिनि पावारखौ जे आसाम स्टेटनि गभर्नमेन्टनि सिङाव थांखानायखौनो आरो हरबाय होननानै बुंदों। आरो बिनि गेजेराव सिगाङावहाय डिसिनि आन्डाराव गैया, डिसिआ माने बिटिआर गभर्नमेन्टनि आन्डाराव गैयामोन, बा बिटिसि गभर्नमेन्टनि आन्डाराव गैयामोन, नङा होमबा? बाट एबारनिया मा होनदों? आसामनि गिबि मन्त्रि डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङानो बुंलांबाय जे बिटिआर एबा प्रमद बर' सारनि आन्डाराव थागोन डिसिआ एबार। आरो डिसिल' नङा, गोबां अफिसारफ्रानो बिथांनि आन्डाराव थागोन रायजो राजाफोर। बे बाथ्राखौ नोंथांमोना दहाय नायदोंब्ला नुगोना नुवाखै बेखौ आं मिथिया, खिन्थु नायहैथां नोंथांमोना टाइम्स अफ बड'लेण्डआव थांना नायहैथां। बेवहायनो स्पष्टभाबै बिथाङा बुंदों। आरो लोगोसे बे बाथ्राया सैथो रायजो राजाफोर, बे बाथ्राया सैथो। अब्ला जायफोर मानसिफोरा बेबायदि होख्राव होख्राव फेसबुकफ्राव आरो कमेन्ट होनानै जे सोरबा कुइसन खालामनानै नंखाय बाथ्राखौ फोसावनानै रायजो राजाफोरनि गोसोजों गेलेग्रा, बैसोर सुबुंखौ मा बुंगोन? मानसिनि गोसोजों गेलेग्रा। दिनै बिथाङाबो बुजिखाबाय आरो बिथाङा गावनो दैदेनगासिनो दङ आसामखौ, जे 1 बोसोर जादोंब्लाबो जों एसेबांखिनि लकडाउननि थाखायनो मावनो हायाखै। कर'ना भाइरास जादों। कर'ना भाइरासनि थाखायनो अफिसफ्राबो बन्द'। जायफोर गभर्नमेन्ट स्टाफ बिथांमोना मिथिखागौ।
जायफोर गभर्नमेन्ट स्टाफ बिथांमोना मिथिखागौ आरो लोगोसे बिथाङा बुंनानै होबाय जाहाथे रायजो राजाफ्रा स्पष्ट भाबै मोनथिदों स्पष्ट भाबै बुजिथों जे बिटिआर गभर्नमेन्ट आरो आसाम गभर्नमेन्टआनो हक बेसेबांबा गोबाव जाबाय नै 6 मान्थल'सो जादों बिथांमोननि मावनाया होननानै बिथाङा बुंलांदों आरो बिनि गेजेरावबाबो बिथांमोना गोबां खामानि मावलांबाय होननानै बिथाङा बिटिआरनि गभर्नमेन्ट इउ पिपल लेड श्रीजुत प्रमद बर' सारखौ कंग्रेचुलेसन जासिलांदों जे नोंथाङा एक्स एनडिपिफोरनो इसिबांखिनि सुबुंफोरनो 2774नो नोंथांमोना बिथांमोननि जे मा होनो बेखौ रिहेबिलिटेसननि 4 लाख रां बेखौ गथायनानै होबाय बेबो बिराद मोजां जाबाय आरो लोगोसे गोबां सेल्फ हेल्प ग्रुपनो लन होदों आरो सेल्फ हेल्प ग्रुपनो सोरबा गोबां रां होदों आरो गासिबनोबो रांखौ रानजोबना होनो हायाखैब्लाबो बिथांमोना खामानि गोबां मावबाय दिनै बिटिआर एकर्डनि दारै जिखिनि फैसा फैनो गोनांमोन बे फैसायाथ' दासिम फैयाखै नाथाय जिखिनि सिगाङाव जेरै बिटिसि गभर्नमेन्टआ मोनोमोन बै रांजोंनो बिथांमोना गोबां खामानि मावदों आरो आंथ' खोनाबावदोंसो जे लाइबिलिटिस दोनाखै आं खोनाबावदोंसो लाइबिलिटिस दोनाखै लाइबिलिटिस मिन्स सिगांनि सरकारा मा खालामदोंमोन गोबां लन माने गोबां दाहार माने कन्ट्रेक्टरफोरखौ खामानि मावहोबाय रां हरनांगौ बिथांमोननो रां हरनांगौ नाथाय बै रांफोरखौ मा खालामदों बेखौ मिथिया खिन्थु बिथांमोननो रांखौ हरालासिनो दोननानै बिथांमोनखौ नैबे गभर्नमेन्टखौ बिटिसि गभर्नमेन्टखौ बेखौ लाइबिलिटिस खालामना दोनदों दा दिनै बिटिआर गभर्नमेन्टआ बे फैसाखौ सुख'नो थाखाय कन्ट्रेक्टरफोरनो हरनो थाखाय जाय खामानिया मावथारदों बेखौथ' हरखानांगोन जाय मावाखै बेखौथ' जेबो नङा जाय खामानिया मावथारदों बेखौथ' हरखानांखागोन नैदिबायदि जादों खमावबो 2000नि बारा क्रर माने दाहार थादों जाहैदों मिथिबायना 2000नि बारा बेसेबांबा 2000 बा 2000 क्रर थाखाखौ जों मा खालामनो हायोमोन मा खालामनो हायामोन मोनसे मोजां खौरांबाव रायजो राजाफोर आसामनि सीएम डक्टर हिमन्त बिश्व शर्मा बिथाङा बुंदों क'क्राझारनि मेडिकेलनि बे कलेज जे बानायगासिनो दङ बेयावहाय माने स्टुडेन्टफ्रा एडमिसनबो लानो हासिगोन होनना बुंदों आरो लोगोसे बेयावहाय ट्रिटमेन्टबो लानो हासिगोन बाट बे नङा दानो नंथ'आ 2023नि 15 आगस्टआवहाय लानो हागोन होनना बुंदों 23नि 15 आगस्टआवहाय मिथिबायना 2023नि 15 आगस्टनिफ्राय बे खामानि जागोन होनना बुंदों गोबां मोजां बाथ्रा जाबाय बे जाफुंसार जोबसिगोन आरो लोगोसे क'क्राझार गभर्नमेन्ट कलेज बेखौ गोजौ बिद्यालय एबा इउनिभार्सिटिसिम लांनो हागोन नामा बे बाथ्राखौ बुंदों आरो बिनि गेजेराव गोबां जिखिनि एनडिपिफोरनि माने केस दंमोन बे केसफोरखौबो गोबां उइथड्र खालामनायनि बाथ्रा अमानि मिशन फिस नाफोरनि मिशन नङा होमबा स्किल डेभेलपमेन्ट मिशन गोबां बायदिसिना खामानि आरो बिटिआर गभर्नमेन्ट जानाय लोगो लोगोनो राइन' नेशनेल पार्कआबो ओंखारबायानो नङा होमबा ज' पार्क बायदिसिना ओंखारबाय दा गोबां मोजां टुरिज्म माने बिटिआर गभर्नमेन्टनिफ्राय ओंखारगासिनो दङ पिकनिक स्पट दा नायदो आं मोनसे बाथ्रा खोन्थानि रायजो राजाफोर जेब्ला जोङो गावनि गभर्नमेन्टनि सिङाव थानानै बा गावनि बिटिआरनि सिङाव थानानै जों बै जायनिफ्राय फैसाफोरखौ रांफोरखौ जों माने सिखार होनो हायो बे राङा बिटिआर गभर्नमेन्टनि आन्दाराव थायो आरो बे रांखौनो बिटिआर गभर्नमेन्टआ गोबां खामानियावहाय बाहायनो हायो गोबां खामानियाव बाहायनो हायो आरो मोनसे बाथ्रा आं रायजो राजाफोर नोंथांमोनखौ बुंनो सानदों कि खायसे सुबुंफ्रा गिदिर सुबुंफोरनिफ्राय थांनानै रां लुबैयो नाथाय 1 बोसोर जादों आरो बिनि गेजेराव 1 बोसोरनिबावबो 6 मास 5 मासल'सो खामानिखौ मावदों हादों 6 मान्थ एबा 5 मान्थसल'सो जादों खामानि मावनो हानाया आरो बिनि सिगाङावथ' लकडाउननि थाखायनो मावनो हायाखै नाथाय जायफोर मानसिफोरखौ नोंथांमोना थांनानै फैसा लुबैयोना बै मानसिफ्रा सेलारिजोंसो थांनानै दङ बिथांमोननो सेलारि होयो सोरबा इएमआनो हक सोरबा एमसिएलआनो हक सोरबा एमएलएआनो हक बा सोरबा सिएमआनो हक बिथांमोना मा गावसिनि सेलारिजों गावनि न'खरखौ सामलायनो गोनां जायो नाथाय बिथांमोननिफ्राय खायसे सुबुंफ्रा रां लुबैयो बिथांमोना बोरै रांखौ हरनो हागोन जेब्ला बिथांमोननियाव राङानो गैयाब्ला सेलारिनिफ्रायथ' गावनि रांखौ हरनो हाया बाट बेखौ मोनैनि थाखायनो खायसे मानसिफ्रा दुखु मोनो जे गभर्नमेन्टआ मोजां नङा सिगांनि गभर्नमेन्टआ होयोमोन रांखौ बाट दानि गभर्नमेन्टआ रांखौनो होला सिगांनि गभर्नमेन्टआ खिजान गोबां थाखा लानानै बै रांफोरखौ होयोमोनदां पाब्लिकनो बाट जुदि रां लायोब्ला खामानियानो जानाय नङा
बेनि थाखायनोथ' बेसेबांबा क्रर थाखा बेसेबां 1000 क्रर थाखा दाहार थादोंना रायजो राजाफोर दा दिनैनि दानि सरकारा जुदि नोंथांमोननो रां होनांगौब्ला अब्ला बैसोरनिफ्राय फैसा लानांगोन सोरनिफ्रायबा माने ब्लेक मानि खालामनांगोन अब्लासो नोंथांमोननो रांखौ होनो हागोन बाट अब्लाबो नोंथांमोननो खायसे खायसे गावनि सेलारिनिफ्रायबो सोरबा 10 सोरबा 20 सोरबा 5000 गाहाम हरो आरो बेजोंनो सन्तुष्ट जाबावाखायसे दा बिथांमोना माखौ जागोन गावनि सेलारिखौथ' हरजोबनो हाया ना नङा होमबा गावनि सेलारिखौथ' हरजोबनो हाया स' बेबायदि आरोना स' आं बे बाथ्राखौ बारा फोलावला स' थेंक इउ स' माच भिडिअखौ नायनायनि थाखाय आरो लोगोसे बे बिटिआर गभर्नमेन्ट लिरनायखौ खायसे मानसिफ्रा बिराद सोंखारिगासिनो दंलै बिथांमोना बर' नंगौना नङा आं बेखौ मिथिया सेन्सलेस नामा एसे बुद्धि बाहाय दिमागखौ बाहाय नोंथांमोना बेखौ बुङोब्ला गुबुनाबो बेबायदिनो बुंनो चान्स मोनगोन आरो बेखौनो सेमखौ लिरनांगोन पलिटिकेलनि थाखायनो गाव गावनि जाथिखौनो दंस' खालामलांनो नागिरनाय आं जोंनि हालामाव नुनो थांगासिनो दं मानसि गोबांनो ओरैबायदि आरो बेनो आङो गावजों गाव माने नासयलायनायखौ दोनथ'नानै बे दानि बे 5 बोसोरसिम थांगोन सरकारखौ नोजोराव नायनानै मदद खालामलायदो दा बखिलायनायखौ बन्द' खालामथ'नानै बिनि गेजेराव 5 बोसोरनि उनाव नोंथांमोना बुंदो बाट अब्लाबो नोंथांमोना बुंदो जायफोर मानसिफ्रा जिएसपि नङा जायफोर मानसिफ्रा इउपिपिएल नङा जायफोर मानसिफ्रा बिजेपि नङा जायफोर मानसिफ्रा कंग्रेसनि नङा जायफोर मानसिफ्रा जिएसपि बा इउपिपिएल बिजेपि बिपिएफनि नङा बिथांमोनहा जाहाथे कमेन्ट खालाम जायफोर मानसिफ्रा गभर्नमेन्टनिफ्रायल' मदद लुबैनानै थानाय बाट बे पार्टि सार्टि नङा स' बिथांमोना कमेन्ट खालामना बुंबानो जाबाय नोंथांमोना माबायदि मोनदों बे 1 बोसोर गभर्नमेन्ट दानायखौ आरो नोंथांमोना बेखौ गोसोआव लाखि कर'ना भाइरास बायदिसिना जानानै बेसेबां सम खामानिखौ मावनो मोनदों स' थेंक इउ स' माच गाइस भिडिअखौ नायनायनि थाखाय बाय थेंक इउ